ओइ आब' दंना गैयाब्रा न'आवलाय लाबो जानजियाव गाननाय गंसे लाबो माबि मा नांगौ गैया ओंखारलां मा जानजियाव गाननाय बिलाय जानजियाव गाननायखौनो मिथिला नालाय हाफसेलै आब' हाफसे लाना फै जानजियाव गाननाय ना हाफपेन्ट गाननाय जेबो मिथिया आङो ओंखारलां थां देलै हाफसेल' लाना फै लोंनानै ब्ल' थांथारनोसै आं ओइ सिगांनि बाखिफोरखौनो होनोनो हायाखै आरो नांबावगौ गैया थां सोरनि सिगाङाव माबायदि बाथ्रा बुंनांगौ दाबो सोलोङाखै होगोनब्रा खनसेयावनो गासिखौबो ज्राव होगोन लाय आब' हाफसेल' लाय खनसेयावनो दांमोन मोनगोन ना ओंखारलां उस्तेख' बेबायदिखायनो बुरैना दं नोङो आंजों लोगोआव गोबां सेंग्राफोर दंना एक्टर डाक्टर इन्जिनियार बायदि मा आंगिसासिनोलै मानसिया नाङा आंनो रावबो सेंग्राखौनो ओंखारलां हाबाब मा एसे खिज्रांब्रा रावफोरालाय नैबे फैदों माने गसाइखौनो फैदों होनना सानना ला आब' हाफसेल' मोनगोन होमबालाय